सोमावसारनायनि मेल गुबुन गुबुन समाव बिसायख'थिनि गुबुन गुबुन जानानै भट बिफैदों दिनै आलादा आं गावनि थाखाय भट बिनानै लानो थाखाय दिनैनि बे मेला दिनै मोजां मोनदों गोबां आइजोफोर दंफैयो बिमा माहारि गोबां रायजो राजाफोर फैदों आइजोफ्रा बांसिन मानो बांसिन कारना बेबो जानो हागौ जोंनि नैबे सानजा क'क्राझार समस्थियाव जेसेबां भटार्स दं बिनि खावनै खालामबा 3,000सो बांसिन भटआ आइजोफ्रा दं क'क्राझार सानजायाव दा जेरै आइजोफ्रा बांसिन होगोन बेजोंनो देरहागोन मानोना आइजोफ्रा 3,000 बांसिन जोंनि नैबे सानजा क'क्राझाराव जेसेबां भट दङ 1,86,000 भट बिनिनो फ्राय 90,000 फ्राम भटआ जोंनि बर' भट बाङालि हिन्दु होनोबा बाङालिफ्रा 21,000 बाङालि मुस्लिम होननानै बुङोबा 20,000 जों जायखौ बांगाल मुस्लिम होनो 20,000ल राजबंशी होनोबा 14,000 सावथालफोर होनोबा 11,000 बेबादि नेपाली एसे दङ राभाफोर एसे दङ गार'फ्रा गामि दरनै फिसा फिसाल' नाथफोर दङ 3,000नि एसे बारा बेबादि दा बर'फ्रा बांसिन जायनो होगोन बेनो देरहायो दा थांनाय बिसायख'थियाव जोङो बारा देरहायाखिसै नङा होमबा 12थाल' सिट जों देरहाबाय बिपिएफआ 17था देरहादोंमोन दा थांनाय बिसायख'थि समावबो गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंनि सायाव सन्देह दंमोन माबादि जामारगोन एबसुनिफ्राय फैनाय बे प्रमद बर'आ इउपिपिएलनि जे प्रेसिडेन्ट जाफैबाय खालि गावसिनि बर'फोरखौल' नायगोन नामा बेथ' आगोल एबसुसो खालामदोंमोन आन्दलनसो खालामदोंमोन आरो बिपिएफआ जि बानसावदों थांनाय बिसायख'थियाव एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु अफिसनिफ्रायसो सालायगोन बिसोरो सरकारखौनो एबसुनावसो सोङै सोङै खालामगोन दस्रा हारिफोरनो जेबो होनाय नङा नोंसोर थानोनो मोननाय नङा ओरैबायदि सुक्ति जाबाय जे सुक्तियाव कासानिफ्राय होखार नागिरदों दस्राफोरखौ बिराद बुंदों बिसोरो आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव मा बुंदों बे एकर्डआव प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि मोना एबसुनि जानानै आन्दलन खालामला माब्लाबाबो बर' जाथिया होननानै लिरना होबोबाय खोलानि बर' गामिया दानजाजोबसिगोन बाथिपारानिफ्रायनो दानहरजोबनो नागिरदों तुलसिबिल आमिन खाथायाथ' गैखाला बायदिसिना बुंनायाव जोंनि साधारन रायजो राजाफ्रा गोनो गोथो जादों बाप मोनखानायखौ मानो दाननो नागिरखो नङा होमबा बिदि जानानै गेजेराव मानसि थायो नाथाय गेजेराव बिसिनिबो नङा जोंनिबो नङा थायोना थायो जोंनाथ' हाजार गाज्रि गाज्रि होनबाबो जों सोलायखायाला नङा होमबा बिसिनाबो सोलायखाया नङा होमबा बिनिफ्राय गेजेराव एसे थायो आरो मा बारा बुरजा नङा खिन्थु एसे बिसोर ओरै थाङोबा हरै देरहायो ओरै फैयोबा ओरैना देरहायो बेबायदि गेजेराव माखासे मानसि थायो दा बे गेजेराव थाग्राफ्रा गोनो गोथो जादों नंगौदांलै बिदि खालामबारबायदां नङाबा बिसोर मालाय बिदिनो बुङो बेबायदि बिसोरबो साननानै गोनो गोथो जादों जों सानदोंमोन जे जोङो बर'नि 80% 80% जों मोनगोन होननानै सानदोंमोन सरकार दानायाव 12थाजों सरकार जाया मानसिफ्रा सोलायनांगौ होनदों जोंबो बुंबाय सोलायगोन बिपिएफआ जेरैबायदि मावबाय बे 17 बोसोराव जों बिदि मावा जों सोलायनाय लाबोगोन खालिबोल' मानसिनि सोलायनाय नङा नीतिनि सोलायनाय खान्थिनि सोलायनाय बेबस्थानि सोलायनाय बेखौ जों लाबोना होगोन होनदों सोरबा सोरबा बुंदोंमोन बर'जों बर' ज' जाबानो जाबाय होनदोंमोन सिगांबो जों बर' नङामोन होनबा जोंहा जे 7 जन दंमोन एमसिएलए मानो लाफायाखै बिसोरलाय आगोललाय बिसोरनो गावनि समस्थिखौ जौगाखांनायनि थाखाय होआखै थाखा फैसा जेरावबो मेम्बार खालामाखै ओंखायनो मा जाबाय बोसोराव 30 लाख गाहामल' मोनो एमसिएलएफ्रा जोबथारनायाव 40 लाख गाहाम मोनदों
समष्टि मोनसे जौगानो थाखाय बोसोराव बिदि फान्ड फैयो दा ओंखायनो बिसोर 7 जना जोंना जेनजोबदों एबार बर'फ्राथ' बुजिदों बेरेखा हान्जानो होआ गुबुन हारिफ्रा बारा बुजियाखै बिसोरो बुंदों 5 बोसोराव जों लागाव मोनसेबो स्किम हराखिसै बे एमसिएलआ बायदिसिना बुंनायनि थाखाय एसे गोनो गोथो जादों मानसिफ्रा गोनो गोथो जादों दा बिनिखायनो बे जोंनि 7 जन एमसिएलआ जेनजोबनो गोनां जादोंमोन दा सरकारा जोंनिसो सरकार बिसोरो एसे बारा देरहादोंब्लाबो बेरेखा हान्जा दिनै मासियाव बिसोर जिरायनांबाय जि खालामगोन जोंनि पार्टिया खालामगोन इउपिपिएलआ खालामगोन बिजेपिआ खालामसिगोन दस्राया खालामनाय नंला देबरगाव समष्टियाव हाग्रामा महिलारि देरहादों देरहाबाबो जेबो खालाम हानाय नङा दा टिएलसिसिनि चेयारमेना बुद्धदेब मुसाहारियासो जाबाय बिसिडिसिनि चेयारमेनफ्रा जोंनि आरो बिजेपिनि बनरगाव समष्टियाव राजीव ब्रह्म राजीव बांगाला देरहाफिनदों देरहाबाबो बेबो जेबो खालाम हाला बेयावबो रबिराम ब्रह्म जाय दारायदोंमोन जोंनि बिसोर टिएलसिसिनि चेयारमेन जाबाय बिसिडिसिनि चेयारमेना जोंनि आरो बिजेपिनिसो जोंनि मानसिफ्रासो सालायसिगोन ब्लकनि डिआरडिनि बिसिडिसिआव जेसेबां फैयो थाखा फैसा बेफोरखौ बाहायनाय बेफोरखौ सायख'नाय बे खामानिफ्रा जोंनि पार्टिनिफ्राय जागोन आरो गुबुन पार्टिनिफ्राय जानाय नंला दायो बिपिएफआ बुंगासिनो दङनो नैबे बिसायख'थि बारनाय लोगो लोगो मा बिपिएफआसो सरकाराव फैफिनसिगोन गोनो गोथो खालामनो नागिरदों मानसिफोरखौ जागोन बिदि मारै जाबावनांगौ दा कंग्रेसजों लोगो जादों नङा होमबा बिसोर कंग्रेसआ सासेबो एमसिएलए गैया भाई एआइउडिएफ बदरुद्दिन आजमलनि पार्टिजों लोगो जादों सासेबो गैया बिसोरहा बेवहाय बिसोर ज' जानाय 7टा जे पार्टी दं जायजों ज' जानानै महाजोट खालामदों महाजोटनि गुबुन गुबुन पार्टिया सासेबो एमसिएलए गैया जा दं गावसिनि बिपिएफनि 16 जनल' दङ 16 जनजों सरकार जाया 21 जन नांगौ 21 जन मोनबालाय मा खालामनो जोंहा 29 जन जानानै दं बिजेपि इउपिपिएल जिएसपिनि सासेजों गासै दायो 29 जन जानानै दङ सासे खारलांबाय सानै खारलांबाय बोराबनानै 3 थांबाबो बिसोरना 19 जाहैगोन जोंना बिसोरना 29 निफ्राय 3 थांबाबो 26 जन जाहैगोन बे सरकारा फुरा 5 बोसोर सोलिगोन मास मोननैल' थांदों मास मोननैयावनो जोंना सोरबा बुंदों एखेसो जागोन नामाब्रा ना होमबा जेबो मोनाखै माथो होनना बुंदों मास मोननैल' मास मोननै 6 दिन 66 दिन 62 सानल' जादों दान मोननै आरो 6 सान बे दान मोननैयाव जों माबा माबि लुबैसोनायाबो जोंना थिग जानाय नङा 15 बोसोर मोनाखैलायनो जोङो 30 बोसोर जाबाय प्रमिला रानी ब्रह्मआ एमएलए जालाय मन्त्रि जालाय बे गोलावथार समाव जोंनि लामा दालां बान्दो बायदिसिना जुदि जायाखैबा मास मोननैयाव हायो नामा हायाना जादुखर नङालायना प्रमद बर'आबो नङा होमबा खनसे फु होनगासिनो लामा दालां बान्दो जाजोबगोन ना होमबा लासै लासै जागोन दा बे मास मोननैयाव मा खालामदों खालामाखै जोङो फोसाव बिलाइ फोसावदों फोसाव बिलाइ बुरजा आइजोफोर फैदों नैबे बिसायख'थिनि उनाव 4700 4700 सेल्फ हेल्प ग्रुपआ जायफ्रा एनआरएलएमनि कोड नाम्बार दं बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुपआ 50,000 रां मोनसिगोन नैबे इलेक्शन जोबनायनि उनाव आरोबाव जोंनि बिटिसिआ दाजाबदेरबावदों जोंनि सरकारनिफ्राय 400टा सेल्फ हेल्प ग्रुपनो 30,000 होबावगोन बिदिब्ला गासै दाजाबोबा 5,100 5,100 सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा नैबे बिसायख'थि जोबनायनि उनाव 4,700 50,000 आरो 400 30,000 करि मोनगोन आइजोफोरनि थाखाय दा बुंदों इएमआ बायदिसिना खोथा जोंनि सरकारनिफ्राय 25,000 न'खरनो 25,000 आइजोफोरनो प्रेसार कुकार राननायनि खामानि नैबे बिसायख'थि जोबनाय लोगो लोगो जागोन बहाबा जागायबाय जेरावबो खालामजोबनो हायाखै उन्दै उन्दै फरायसाफोर जायफोर स्कुलाव फरायो क्लास 10 सिमाव जोंनि क'क्राझारावल' 1,13,000 बारा फरायसाफोरनो बेग राननाय जाबाय आरो जाजोबगोन जेराव जायाखै जायफोर बिपिएल न'खरनि मानसिफोर साइकेल बायनो हायाखै स्कुलाबो गोजान बेबायदि फरायसा क'क्राझार जिल्लायावल'
10,000निबो बारा फरायसाफोर जायफ्रा BPL नखरनि गोरिब थाखोनि नखरनि बिसोरनो बायदि फरायसाफोरनो 10,000नि बारा गं साइकेल बायनानै होनाय जागोन आरो बे स्कुल बेग आरो साइकेल राननाय हाबाफारिया बिसायख'थि फोसावनायनि सानब्रै सानबासोनि सिगां बै थिथागुरि हाई स्कुल गैया होमबा बे थिथागुरि हाई स्कुलनिफ्राय जागायजेनदों साइकेल आरो बेग राननाया दा इलेक्सनाव राननो मोना बिसोरना आगोल सरकारना स्रोद स्रोद रानदों जों खालामा ना नियम बायदि खालामनांगौ दसेखौ नेथ'नो हाया होमबा नेगोन दा नैबे बिसायख'थि जोबोबा बेफोर जिनिसफ्रा गासिबो रानजाजोबनाय जागोन स्कुलनि हेडमास्टारफ्रा मिथिगोन सोर BPL नखरनि मानसि आरो बिसोर लिस्ट हरनाय बायदिखौ सानजाबजोबनानै जोंनि क'क्राझाराव 10,000निबो बारा बांसिन फरायसाफ्रा बेबायदि मोनगोन बे सरकार दानायनि 15 साननि उनावनो 5,500 मानसिनो हानि पाट्टा होदों जायफ्रा खास हायाव थायोमोन पाट्टा गैयामोन बेबायदि जायफोरनि नामा दाबो दानस्लाय जायाखै बिबौनि नामावनो दङ बेफोरबायदि मानसिफोरनि हा हुनि पाट्टाखौ जोंनि सरकारा होनाय जादों आरोबाव 11,000 रेडि जानानै दं बिसायख'थि जोबोब्ला होगोन बेफोर ओनसोलावबो जुदि खास हा दङब्ला जोंनि नैबे सरकारा बिसायख'थि बारखांनायनि उनावनो लेन्ड एडभाइजारि बर्ड दानानै जायफ्रा आर'जलाइ गथायदों हा हुनि पाट्टा जानांगौनि थाखाय बेबायदि आर'जलाइफोरखौ नायनानै बे लेन्ड एडभाइजारि बर्डआ हा हुनि पाट्टा होनायनि खामानिखौ मावनाय जासिगोन माखासे सेल्फ हेल्प ग्रुप आरो माखासे आइजोफोरनो सरकारा अनसुंथाइ होनो नागिरदों बेबायदि माखासे आइजोफोर जाय आइजोफ्रा अमा फियो बेबायदि अमा फिग्रा आइजोफोरनो माबा अमा फिसा आरो मोनसे अमा गग्रा होनायनि बेबस्थाखौ जोंनि सरकारनिफ्राय लानाय जादों जायफोर गरिब मानसिफोर जायफ्रा जौ संनानै फाननो दस्रा राहा गैया बिसोरो 10,000 फैसा मोनगोन नाथाय जौ संनो मोनला बिसोरो मैगं थाइगं दखान होनांगौ फिथा सावनाय दखान होनांगौ माबा मोनसे खालामनांगौ बेखौ जोंनि BCDCफ्रा सायख'नानै हरगोन जौ संफ्लानानै 10,000 लाबा जानाय नङा नङा होमबा आगोलनिखौ जाय बिदि दस्रा लामा गैया बेखौ नागिरगोन जोंनि BCDCआ जौ संबानो 10,000 मोना गाबोननिफ्राय संबा जानाय नङा मिथिलायखायो नङा होमबा जायफ्रा बिराद खस्थ' मस्थ' बबेबा दखानाव थोरसि लथा काप प्लेट सुग्रा बेफोरबायदि निखावरि मानसिफोरनोबो 10,000 फैसा होनाय जागोन जायफ्रा बिराद बन लायनानै न'खर खांनो गोनां जानाय थेलावला रिक्सावला बिसोरनोबो बेबायदि स्किम होनो नागिरदों सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनो नागिरदों आगुनि आन्दोलनाव बायदिसिना जाथाय जानांनाय मानसिफोरनो होगोन बेखौ आगोलनो फोसावखादों दा मास मोननैयाव बेबायदिया सम्भब नंजोबा नंगौ नामा नङा होमबा लासै लासै जालांगोन जुदा जाजेनदों नङा होमबा माबा दंबा माबा गैया नङा होमबा सामफ्रामबो बायनांगौ दिनै संग्राय बायलाय गाबोन सान्द्रि बायलाय गाबोन गामला बायलाय समफोर खेरखा बायलाय नङा होमबा खनसेनो हाजोबाथ' हाया फिसा न'खरखौ हायाबा इसिबां गिदिर 32 लाख मानसि थानाय बे काउन्सिलखौ जादुकर बायदि मास मोननायाव हाजोबनाय नङा दा ओंखायनो मानसिफ्रा बोराबदोंनो जोंनि मानसिफ्रा माथो दाबो मोनाब्रा बिदिबा बोरै जागोन जों बेलथायजोबगोनलै होनलाबायो रागा जोंनो नङा होमबा आं बुंदों मानो बिदि जानांगौ आंनि बेलायावसो बिदि रागा जोंलायनाय जानोसै जानो मोना नङा होमबा मोजां जों मावलांगोन दा नेम माबायदि खालामनो नागिरदों नायोबा मिथिगोन नोंथांमोना जों बुंदोंमोन जोंनाथ' BCDC नांखाया नाथाय भिलेज काउन्सिल जानो थाखाय मोनसे आयेन पास जानांगौ बे आयेनखौ जों गोरलैयैनो पास खालामनानै लानो हायो काउन्सिलाव एक्जिकिउटिभ काउन्सिलाव पास जाखांबाय दा बेखौ बिसायख'थि जोबखांनायनि उनाव काउन्सिलाव पास खालामनानै आसाम सरकारनो हरगोन आसाम सरकारनि गनायथि मोननांगौ दा बेबायदि खान्थिया कार्बि आंलंआवबो गैया दिमा हासावबो गैया बहा दङ बै मिज'राम रायजोआव दङ भिलेज काउन्सिलनि कनसेप्टआ दा बिनिखायनो जोंनाव बाहायजाया बेफोरखौ एसे नायफामनानै आसाम सरकारा दे नोंसोरनो जुदि BCDC नांलाबा मिज'रामनि बायदि नोंसोरो जुदि भिलेज काउन्सिल खालामोबा होमबालाय BCDCखौ दाननानै भिलेज काउन्सिलखौ गनायथि होनसै होननानै बुङोब्ला जों खालामनो हाबाय बिनिखायनो दाख्लै BCDC दानायाव मा होनदों मात्र बेसेबां होनदों 6 दाननि थाखायल' होनना बुंदों
6 मासनि थाखायल' जेन'बा जों 6 मासाव हाला मास मोननैया दा इलेक्सनाव थांसिगोन नङा होमबा जों 7 मास होमबा जोंनो 8 मास नांदेरबाय बे 8 मासनि गेजेराव जों जेब्लानो पास खालामनानै लानो हागोन अब्लानो जोंनि गेजेराव भिलेज काउन्सिल जागोन आलांबाजार गामि बेयो जुदि भिलेज रेभिनिउ भिलेज बा सरकारि गामि बा बेयावनो जाबाय खाथि खाला मा दङ सिजुगुरि मा गामि दङ बेफोरनो जुदि मोनसे गामिया जुदि रेभिनिउ भिलेज बा बेयावनो जागोन दा बावहाय जों सायख'नो हागोन गिदिर गामिया हारसिंनो रेभिनिउ भिलेज बबेबा मोननैजों बबेबा मोनथामजों दा जोङो ज' जानानै बेखौ थिक खालामनानै लानो हागोन बिसिडिसिआव आगोल चेयारमेनल' थायोमोन गाव गोसोबादि खालामोमोन चेयारमेना गाव गोसो जाबाय आरो जेई सासे थायो ब्लकआव सानैजों आरो जेईफ्राथ' जेबो बुङा एसे मोनजाफाबानो जाबायना बिसोरलाय नङा होमबा गोसोबायदि खालामनो हायोमोन दाना बिदि जानाय नङा चेयारमेनजों भाइस चेयारमेन होफाजोबदों चेयारमेना इउपिपिएल नि बा भाइस चेयारमेना बिजेपिनि हारसिं खालाम हाला बे ज' खालामनांगोन फैसा बख'नांगोन बाहा हरनो फैसा बख'नाया बबेनि बै गामिनि बे फैसाया बबेनि बै लामानि ना बेबायदि बिसोरो दा सावरायनानै खालामनांगोन दा बेनिखायनो एबार सोरबा सानदोंबा बिसिडिसि आगोलनि बायदि जागोन नङा बेबायदि जाख्ल'नाय करापसन खालामनायनि लामा जेबो थाया एबारनि बिसिडिसिआव मा होनदों बिसिडिसिनि चेयारमेन भाइस चेयारमेना पार्टिनि नङा होमबा सोरबा इउपिपिएल नि सोरबा बिजेपिनि बिसोरबो सानफ्रोमबो पार्टिनि मेल मिटिं गागोन मोनहैया न'आव थांबा मोननाय नङा न'आव थांजानोबो बायो सोरबा दा बेनिखायनो जोंनि सरकारनिफ्राय होनदों बिसिडिसिआव पन्चायतआव सेक्रेटारि थानाय बायदि बिसिडिसिआवबो सेक्रेटारि थागोन आरो कम्पिउटार बुग्रा थागोन बिसिडिसि अफिसाव थांबानो दिनै थांबानो गाबोनथ' मोनाना ना मोनगोन मोना बेथ' दखान नङालायना नङा होमबा दान बायोबा दान मोननाय दान नांगौ होमबा दान लाबोनाय बे नङा बिसिडिसिआव सम लायै सम सरकारनिफ्राय बायदि रोखोमनि स्किमफोर फैगोन दा बेनिखायनो नोंथांमोना जायफ्रा दरखास्त हैगोन बे दरखास्तफोरखौ बिसिडिसिआव जाय सेक्रेटारि थागोन बियो नाजावगोन आरो कम्पिउटाराव जाय मावग्रा खामानि बे कम्पिउटाराव सोनानै दोनगोन जेला स्किम बायदिसिना सफैयो बबे गामिया लामा बिफैदों दालां बिफैदों बान्दो बिफैदों कालभार्ट नांगौ मन्दिर फोसाबनो माबा माबि फोसाबनो लोमजानाय बेमारिनि फैसा अनसुंथाइ बिदों बायदिसिनाफोरखौ नायै सरकारा राननायनि जे बेबस्था बे बेबस्थाखौ जोंनि पार्टिनि सरकारा खालामबाय दा आगोलनि बायदि जानाय नङा मानसिल' सोलायाखै दायो नियमखौबो सोलायनो थाखाय जोंनि जे सरकार बे सरकारनिफ्राय खालामनाय जादों थांनाय गोलावथार समाव जों जुदि सानोबा बिपिएफ सरकारनि दिनाव जेबो मोनाखै होमबा जोङो इउपिपिएलनो होनांगौ बाव दस्रा पार्टी गैथ'आ दा प्रमिला रानी ब्रह्मआ 30 बोसोर सालायबाय एमएलए आरो मन्त्रि जानानै आबाद बिफाननि मन्त्रिमोन जेबो खालामनो हायाखै जेबो खालामनो थाखाय सानफोरबो हेराखै फरेस्टनि मन्त्रिमोन गोबां जायगायाव हानि पाट्टा मोनाखै हा पाट्टा गैयिनि बै ओनसोलाव थानाय स्कुलफ्रा सरकारि जायाखै लामा दालां बान्दो जेबो गैया हादान ओनसोलाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि मन्त्रिमोन खिन्थु बे मावनो रोङाखिसै डब्लिउपिटि डिपार्टमेन्टनि मन्त्रि जादोंमोन गोग्लैसोनानै थानाय हारि आरो गोग्लैसोनानै थानाय ओनसोलफोरखौ जौगाखांहोनायनि थाखाय डब्लिउपिटि डिपार्टमेन्टआ मावनो हायो नाथाय बेयावबो हायाखिसै मोनसेबो डिपार्टमेन्टखौ मोजाङै सालायनो हायाखै दा जोंनो मा होनदों जोंनो सोलायनाय नांगौ आसामाव बिजेपि दैदेननाय सरकारानो फैफिनगोन बेयो रोखा जानानै दङ कंग्रेसआ दायो दुर्बल तरुण गगৈ थैनायनि उनाव कंग्रेसआव आरो दा लिडार बिदि गैला दुर्बल जानानै दङ दा बेनिखायनो कंग्रेस दैदेननाय सरकार फैया आरो जोंनि बा काउन्सिलाबो दा बिपिएफनि नङा जाय काउन्सिलाव सरकार सालायो बेजों रायजो राजाफोर थायो बे जाबाय नियम बायदि जानानै दं जोंनियाव मानोना बेरेखा हान्जानि एमसिएलएफ्रा जेबो मावनो हाया जि मावो सरकारजों थाबासो माबा मोनसे मोनगोन दा बेनिखायनो गुबुन हारिनि मानसिफ्राबो दायो इउपिपिएल खालामदों इउपिपिएल साहा जोंना मोजां जायो खोलाहा टाउनाव थांबा गाज्रि जायो नङा होमबा रिजाल्टफ्रा बनरगाव समष्टि देबरगाव समष्टिना दा बिदि नङा क'क्राझाराव 10टा वार्ड कमिटि दङ बे वार्ड कमिटियावबो दायो जायफ्रा माने वार्ड कमिशनार होनो बिसोरखौ जोंनि पार्टिनि आरो जायगा जायगा बिजेपिनि मोनब्रै समष्टि गोग्लैयो टाउना बे टाउनाव प्रतिभा ब्रह्म जोंनि पार्टिनि लेङाइ आफादगिरि
लोगो आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआसो दायो टाउन कमिटिनि चेयारमेन जाबाय चेयारपारसन जाबाय दा बेनिखायनो टाउननि मानसिफ्रा बुजिदों जे इउपिपिएल खालामाबा लाब गैला बिजेपि खालामाबा लाब गैला गुबुन हारिनि मानसिफ्रा बेनिखायनो दायो टाउनावबो लोब लोब इउपिपिएल खालामगासिनो दङ दिनै कच राजबंशीफोरनि फरायसा आफादा जोंखौ मदद खालामबाय आदिवासी फरायसा आफादफ्रा जोंखौ मदद खालामदों आगोल खालामाखैमोन आदिवासीनि मोनबा सिसपायाव थानाय हानजाया दिनै जोंखौ सापर्ट खालामनानै दा खामानि मावगासिनो दङ थांनाय समफ्राव जों जायफोरनि भटखौ मोनाखैमोन एबार नुदों जे इउपिपिएलआ बिजेपिजों सरकाराव थाहैफागोन मन्त्रि मल्ला जासिगोन जोंनि हारिया जोंनि ओनसोला थालांगोन जों जुदि बिपिएफजों थाफाबाय थायोबा मानो थाफानो जों थाफाया दा बेनिखायनो इउपिपिएलजों बिथांमोना मदद खालामगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 12टा समस्ति दं क'क्राझाराव नायल' जाल' सासेल' उकिल मुसाहारिया देरहादों जोंना नङा होमबा कसुगाव समस्तिनि थायो बहा गसाइगावआव नङा होमबा नांगौ होनबानो मोनब्रबगोनसे मोनब्रबा माखासेया बादायगो अदालगुरियाव माखासेया बादायगो बाक्सायाव दा बे मास मोननैनि उनाव आरोबाव जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे खाबु जानानै फैदों दे जों जेनजोब्बाय मास मोननैनि उनाव आरोबाव मा मोनसे खाबु फैबावबाय बे जाबाय मा एमएलए इलेक्शन एमएलए नि बिसायख'थि फैबाय बेयाव जुदि जों देरहा हरनो हायोब्ला होमब्लाना जोंनि जायगायाव जोंनि समस्तिफ्राव एमसिएलएफोर जेनजोंबाबो एमएलए सासे थायोबा बे खहाखौ जों सुफुंनो हासिगोन होननानै दा जोंनि मानसिफ्रा साननानै लादों आरो लानांगौ बेनिखायनो गांसेबो भट नष्ट जायाजासे जों गावजों लोगोसे जोंनि गामिनि गावनि बुथनि जेन जों देरहानो हायो बेखिनिखौ आं नोंथांमोन साफ्रोमखौबो खावलायदों अब्लासो जोंनि जे खहा बायदि जों जे मोनबाय थादों रावबो गैया नङा होमबा जों बेखौ खहाखौ सुफुंनो हागोन दायो जों गामि गामि एसे जोङो सावरायलायनांगौ गावजों गाव लोगो जानांगौ थोंजोङै जोंना फैसा बिहैयो मालायफ्रा रोंगौ मालाय हारिनि आइजोफ्रा थांबाबो मालाय दरखास्त लानानै थांखायो सेल्फ हेल्प ग्रुपनि नै एनआरएलएम नि नाम्बार नै उमुक थुमुक लोमजादों डाक्टार नायजानो गसङै फैसा बिहैयो हारसाफ्रा बिदि नङा नों लोमजादों दरखास्त गांसे सनोग्राफि खालामजानायनो एक्सरे खालामजोबनायनो गासिखौ लांजोबखायो मोनमारो नालाय गभर्नमेन्टनि फैसा दं गभर्नमेन्टआव फैसा दं आंनाव फैसा गैया किन्तु गभर्नमेन्टआव फैसा दं माबादि फैसा सोरबा केन्सार जाजादों चिफ मिनिस्टार फान्ड दङ सोरबा केन्सार जाजादों हेल्थ मिनिस्टारनि फान्ड दङ जोंनि सिबाबो बेबायदि अनसुंथाइ होनो थाखाय मोनसे फान्ड खालामनानै लादों अब्ला नों गसङै आं लोमजादों मुलि बायनानै जादों होनबा बोरै जालायखो नङा होमबा सरकारसो ना बियो आंनाव हैबाबो आंबो लिरदेरना हरगोन जे नैबे पाटगावनि नैबे हालां बाजारनि नैबे ओनसोलनि गोबाव समनिफ्राय बेमार जानानै दं उमुक हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लादोंमोन नै बेहा ओरैबायदि दं होनना बुङोबा गभर्नमेन्टनि नियम बायदियै जेसेबां फैसा मोननांगौ केन्सार बेमारफ्राव बुरजा मोननाय दङ 2 लाख 1 लाख बेबायदि फान्ड दङ बेफोरखौ जों मोननायनि खामानिखौ जों मावनानै लानांगौ किन्तु थोंजोङै मुलि बायजानो होनबालाय 500 मोनबोगोन ना 1000 मोनबोगोन ना नायजानायबो जानाय नङा आरो नों थांबो बागोन नङा होमबा ओंखायनो नेम बायदियै जोंनि मानसिफ्रा बेफोरखौ खालामजोबनांगौ सरकारा जोंनि नङा होमबा नोंसोरजों थाफाबाय 15 बोसोर होनोना जोंखौ रायजोफ्रा हा नंगौ जोंजों थाफाबाय जोंनि सरकार जाबाय दा ओंखायनो खुनु गोनो गोथो खालामनांगौबो गैया उसुबिदाबो मोननांगौ गैया खाथियाव प्राइमारि दं प्राइमारि लिडारफोरनिफ्राय लिरनाय लां खाथियाव ब्लकनि लिडारफोर दं ब्लकनि लिडारफोरनिफ्राय लिरनाय लां खाथियाव चेयारमेन दङ बेनाव हो मानोना फिसा खामानिफ्रा जोंना बे बिसिडिसि लेभेलावनो जाजोबगोन गोजानाव थांलायलायनांगौ गैया गिदिर खामानिनि थाखाय सोरबा इएमनाव थांनांगोन गिदिर खामानिनि थाखाय जों सिपखौ लोगो हमगोन किन्तु फिसा खामानिया जोंनिया जोंनि बिसिडिसि अफिसावनो जागोन नैबे बिसायख'थि जोबबानो आं गोलाव खालामला गुबुन दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनाबो बुंनांगौ बिथांमोननिफ्रायबो मिथिना लानांगौ बयनोबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै फैगौ 6 तारिख एप्रिलाव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव आंनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै नोंथांमोनखौ देरहाहोनो थाखाय आं खावलायबाय देरहालांनायनि उनाव फिन लोगो मोनगोन हालां बाजारनि फोथारावनो आरो रायजो राजाफोरजों जयैनो जोङो रंजागोन बेखौनो आं बयनोबो मिथिहोनानै खावलायनानै आंनि बुंनायखौ आं बेयाव फोजोबबाय गोजोन्थों।